बिथाङा बै जोबथा एसेम्बलि सेसनाव बाहागो लाफैथों आरो बाहागो लानो हायाब्ला आसान गाननानै बिथाङा रायजोफोरनि खाथि खाथि गिदिंहैथों। आं बेखौसो बिथांनियाव। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय नङा होनबा भिडिअ इन्टारभिउ नुनानै जा मानगोनां EM रन्जित बसुमतारी सारआ हाग्रामा महिलारी सारखौ फैगौ लास्ट एसेम्बलियाव बाहागो लानो हायाब्ला आसान गाननानै रायजो राजानि खाथियाव थांथों होननानै गोख्रों रावजों बाथ्रा बुंदों। नोंथांमोना जोबजासिम नायबा निस्सय बुजिगोन। स' बिदिब्ला नायलांदिनि जोंहा मानगोनां EM रन्जित बसुमतारी सारआ हाग्रामा महिलारी सारखौ मा बाथ्रा बुंदों। नोंथांमोना जोबजासिम नायबा निस्सय बुजिगोन। जोबजासिम नायनानै कमेन्ट होबानो जाबाय आरो ना। जोबोद इन्टारेस्ट भिडिअआ दिनैहाय ना। नोंथांमोना जोबजासिम नायदो, बिनि उनाव कमेन्ट होबानो जाबाय आरो। बिथांमोना बुंनायनि अनगा जेबो राहा गैला। मानोना रानहाबनाय जिबौ गोरान बायदि बिथांमोना अबस्थायाव जानानै फैबाय। जिबौ गोरान जानानै मैदेरखौ मन'नायनि सिमां नुनाया माने साननो गोनां मोनसे बाथ्रा। मानोना जाय हाग्रामानि अबस्थाया देग्लाय दिनै लाथिख' जानानै फैबाय, बिथाङा जोंखौ गान्दुराजों रुजुदों ना माजों रुजुदों रुजुबाय थाथों। 31 तारिखै बिथाङा डेडलाइन होदों। आं सानदों 31 तारिखनि उनाव जोंहा एसेम्बलि मोनसे जागोन। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं खावलायनो नागिरदों, बिथाङा बै जोबथा एसेम्बलि सेसनाव बाहागो लाफैथों आरो बाहागो लानो हायाब्ला आसान गाननानै बिथाङा रायजोफोरनि खाथि खाथि गिदिंहैथों। आं बेखौसो बिथांनियाव खावलायदों। बिथांनि अबस्थाया दिनै ओरैबायदि मोनसे गाज्रि अबस्थायाव फैबाय, थासारियाव फैबाय, माने हाग्रामाया सोर बे जारिमिन जानो थांगासिनो दङ। थिग दं, 17 बोसोर बिथांनि दिनाव थैनि बाना बोहैदोंमोनब्लाबो, बिथांनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव सिथारग्लुंलायनाय जादोंमोनब्लाबो, बिथांनि दिनाव हारिजों हारि दाङाबाजि जादोंब्लाबो, बिथांनि दिनाव सोबख'नाय जाख'नाय साखन्द्रा बारा ओंखारदोंमोनब्लाबो जों बेखौ बावगारबाय आरो बिथाङा जि जारिमिन खालामलांबाय। दा हाग्रामा होननाय बुस्थुआ मोनसे जारिमिन जानो थांगासिनो दङ। बेखौ बिथाङा दोनखोमानो थाखाय रायजो राजानि सिगाङाव बुंथिलागासिनो दङ। आंथ' बुङो, नैबे बावैसोनि गेजेराव इलेक्सननि सिगां मेक्सिमाम BPFनि लिडारफ्रा आं UPPL दोलोआव हाबगोन होननानै बुङाखै, हाग्रामानि BPF दोलोखौ नागारजोबनो थांगासिनो दं।